स्कुलनिफ्राय कारिगावनिफ्राय जागायजेनबाय आरोना ओमफ्राय आंजों लोगोसे गैया माने आंजों लोगोसे दंफायो बेगम ना बेगमा हेलमेट गाननानै बुजायाखै बियो मोखां खोन्थानो लाजिनो होननानै खोन्थाबाय जोंखौनो खोन्थाबाय थादों ओमफ्राय नैबे ब्लक टुआवहाय बायगिरिफोरनिसो जालांबाय थागोन स्कुटिनिफ्राय कारिगावबाथाय कमलानि बाजासै आरो स्ट्रबेरी खना दा लांनांगोन जानाय नङा नामा हा लांना लाङा गोसो थोनायफोरखौ बिदि स्कुटियावसो बेरायहोनांगौलै बांद्राय माबा बाइकफोराव लाथिं जाया क'क्राझारनिफ्राय दा जोङो मा होनना बुङो फैबाय फैनायालाय फैबाबोथ' आरो मा गुसुआनो माथो बोरैबाथार सिउ सिउ हेलमेट गैयिनि बिराद चेकिं सोलिदों क'क्राझारनिफ्राय पस्क' खाथियावहाय मोजां जादों हेलमेट चेकिं खालामनाया साथाम साब्रैसो सेंग्राफोर हेलमेट गैयि हाबनो गोनां जादों मोजां मोनगारदोलां साब्रांला गोजासो बाइकखौ साब्रां बायग्राल'नो बिदि आरोखि सासेया गोजान लानानै मा होनो बेगम ओइ बेगम खोन्थालायबावलै